आरोना मोनसे खन्थाइ लिरबोदों आं गारि सा सानो आधा घन्टासोआवनो खालामबावलाय आयौ ओरै नै दिनैहाय नाहरगासिनो दिनै नाहरगासिनो आयौ लाजिलायो केक आं केक गिदिर लाबोगोन ना गोथावखौ लाबोगोन दे औ गिदिरखौ नों थाथ' दे आं बाजाराव लायनि दे मा दे औ बाय होनहरदो दे आंखौ औ गोथावखौ लाबोगोन दे गोथाव गोथावखौ लाबोगोन टेस्टिखौ दे औ बाय बाय गासिबो लान्दा जाजोब्बाय रावबो गैला हारसिङै दाबोनो खामानि मावगासिनो नै माने खामानियानो दाबो जायाखै दिनै क्लासआनो गैयामोन पार्टियानो गैया आं मिन्थिया ओमफ्राय फैबाय नै खामानि दंखायोमोन आरोना बेखौसो बानायगासिनो ओमफ्राय दाबोनो जाया बयबो थांजोब्बाय ओमफ्राय हाला आङो हाखु दाखुआनो माला जोबबावो फाइनालि खामानिया जाबाय आरोना दा नै थांनोसै बेखौहाय साबमिट होलांग्रोसै ओमफ्राय थांनोसै अ माय गड नै मानसिया मानसिया नायसनहरखोना नायसनहरदियाथाय सफैबाय आङो बैयाव लामायाव दङ मानसिया जा थाबायबोदों बिबैजों दंहैयो खोमा ओमफ्राय नै आंहा बेनो दहाय जाग्रा लाबोगोन होननानै बुंलांदोंमोन ना ओमफ्राय जाग्राखौनो लाबोनो बावदों आरोना बावदों माने टाइमखौनो मोनाखै आङो ओमफ्रायहाय नैबेयावसो जोंनि ओंखारफैनायावसो बेखौ लाफैबाय आं बेनो जाग्रा दा दुगैग्रोनानै लानोसै आङो ओमफ्रायहाय दुगैग्रोखांनानैसो नै मोनजागोन ना मोनजाया फैसिगोनसो बे न'आवहाय दा फैबाथाय जानाय नंलालाय आरो दा जाग्रा होबाबो एखमबा मानिया बियो उन्दुआबालानो थाबाथाय उन्दुनो लुगैयो ओमफ्य नायनोसै आरोना दा दुगैग्रोनानै लानोसै आङो जायखिजाया हाखु दाखुनो थौदो आरोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोनजों दा मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै आरोना थौदो होमबा औ ओमफ्रायहाय आङो थारमाने मा शेयार खालामनो सानदों दाहाय नोंथांमोनजोंहाय आङो बेखौनो शेयार खालामगोन आरोना जे र' दाहाय आङो दासो फैबाय थानायावहाय गारियावहाय आरोना गारियावहाय आङो बिदिनो बायदिसिना साननायाथ' जोबनो थांखाया नालाय बायदिसिना सानबोनानै मोनसे खन्थाइ लिरनानै लाबोदों आरोना मोनसे खन्थाइ लिरबोदों आं गारि सा सानो आधा घन्टासोआवनो गोसोखांनानै ओरैनो लिरलाबोनाय आरोना दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो नायलांबाय थाबानो जाबाय दे जोबजासिम र' होमबा आङो एसे फ्रेश जानानै लाग्रोसै बिनिफ्राय जानाय मोनजागोन ना मोनजाया नायनोसै आरोना दुगैखांदोंल' आङो फैलायबायबो आरोना दानो ओंखाम मोनजाथ'लालाय आङो दुगैखांदोंल' दाबोनो नायदो नै मानसिया मामि बोरो जागालागासिनो मामि बोरो आयो लाजिदों हनै लाजिबाय हनै खुसिया लाजिदों हाय होनहरग्रो दे एसे हाय होनहरग्रो दे भिडिअआव आं केक लाबोदोंथ' नोंनो केक लाबोदोंथ' थांदो फै नायनोबा केकखौ नायनोबा फै केकखौ नायनोबा नायनो सन्देश लाबोनाया सिफ्रुजोबनानै गारजोब्बाय फै केक नायनोबा फैदो मामिखि केकआ बैयावसो औ केक नै बिलाइ हनै केक हनै बेयावसो हनै बैसो थेंकिउ होनदो हनै खर'आ नांगोन थौदो लादो थौ जायनोसै आयौ औ बेखौबो लागोन लानो मोननैबो लादो बेबि दङ बेयावहाय औ बेबि दं इसोर गाव मावजि जाजोब्बायनो गैला मेमब्रांजोबसै नै लोगोफोर आंना ओंख्रियाहाय बोरमा बेदर बोरमा एवनाय ओमफ्राय नै दालि जहल दङ बे ओमफ्राय नै मैद्रु एसे दङ ओमफ्राय नै
आंना लास्टमोन नालाय आंहा बेनि बेबायदि अमानो बिदैखौहाय सेस लाजोब्बाय आरो लगायनानै जानोसै गैयालै आंना पेकिं गोजा गासैबो बेदरा गैया सेस पेकिंसो बाय मेव जाबाय आबौ आयौ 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 मेव जाबायनो मेव एहे मेव जाबायनो एहे गावनो होनखाबाय मेव जाबाय हाला उदैया हाला ओरैनो खेला खालामदों हनै हालाहाय मा जादों मा जानानै थाया सानसेखौ फुङावबो फैदोंमोन फ' होनना गाबबाय जारमान लायनांबाय गैयाहाय जानोबो हाया बरफि लाबोबाय लाबोबायसो मानोथो बरफिखौ लाबावनांगौ केसाल खालामबा होनो होननानै लाबोदोंमोन आं गैयाहाय जायाखै ओमफ्राय दिनै हरावनो खरसायाबो खावसेबो गैया जायाखै माबा गोब्राब होननानै गाबदों बियो मम' आरो मम' होननानै दादानो मोनसे होनदों आबाव आरो आबावनो जानाया बिदि होआबानो ओंखाम मोनजाया थारमाने आङो ओंखायनो बेनो बिदि जाहोआबानो उपाय गैया आंहाबो उखैनाया मा जायो नै थांलाबायलायबाय हनै ओइ डास्टबिनाव गारै आं जाना होजोबबा सासेया बोरा फैगोन नायनि माबायदि नायनि इसो खालामबावलाय आयौ ओरैनो ओरैसो खालामनांगौ औ दे औ आयौ नै मोनाबाबो नारेंखल जिरनाय फिथा जाग्रा दैलि फिथा नांगौ ओंखायनो मोनाबाबो नारेंखल जिरनायखौ बाखाया आरोना नै नारेंखल जिरग्राया बेखौसो देखायनो हासै नै नारेंखल जिरग्राया नैबेनो बेजों जिरो दसेनो जायो आरोना बेजोंहाय ओइ नोंहा मा खालामदों नोङो खिथाहरलाय ओरै नों मा लादों आयौ नै थर सेरला जोब्बाय गोलै बबाव सेरना नायखो माखौ नायखो मा बेलाय एन्जर नागिरदोंनो एन्जरा बिदि नागिरजायो हो एन्जरा बिदि नागिरजायो बेसे बुरजा मोनगोन बिदैखौलाय नै दिनै मोनाखाय लोंला गगा मोनजां गिनानैहाय गाबोन लोंसै बेखौ दोननोसै गाबोन फुङावबो लोंलांसै आङो बे जाबाय मोनानि जानाय फान्थाव भाजा माखासे एवखांबाय बेखौहाय थारमाने मुरिजोंसो जागोन आरोना रावबो ओंखाम जाया नालाय बेखौ मुरिजों जागोन बे नाखौहाय गाबोन ओंख्रि संनो बेखौहाय एवथुमनानै दोनखानोसै गाबोन जागोन आरो गाबोनसो बिदि जायो मोनानानै बिदि जायो मानसिया सिखार भगबान बुनोसै गोजाङो आब' गगा मोनो बुनोसै सिखारदो सना एम्फौ हरो सना फैदो नै सनानि सना ओइ सना ओइ सनानि सनानो गारियावहाय बानायबोनाय खन्थाइखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना माखौ साननानै सोरखौ साननानै माखौ लानानैहाय गोसोखांबोदोंमोन आङो बे खन्थाइखौहाय माने गारियाव फैनायावथ' बायदिसिना गोसोआव फैयो नालाय गारियाव थाबोनायावथ' ओमफ्रायहाय बिदिनो गोसोआव फैनानै आङो लिरब्रबदों आरोना दसेनो आधा घन्टा जादों खोमा गारि सानो आङो लिरबोदों आरोना मबाइलावहाय लिरबोबाय आङो ओमफ्राय बेखौनो इसोरनि सोरजिखौ बासिनो हानाय जोंसो सोमखोर समायना बिफां लाइफां हाजो हायेन दैमा दैसा दाउसिन दाउला जिब जिबि बेसेबा समायना बे बुहुमा आरो बेनि गेजेरावनो सोरजिदों गियाननि बिगोमा सुबुं माहारिखौ दानिया गियान लानानै सुबुं माहारिया गावजों गावनि गेजेरावनो समायनानि बुंफोरथिखौ दिहुननानै लाबाय गोसोमाव समायना गैया गुफुरासो समायना गन्थं जंजिर मोज्लाय जानजि खानाय रुंबां
आदै मद', खावलाय फावदुर, मेगन बेस्रां आरो गोबां। बेफोरनो जाबाय समायनानि बुंफोरथि। जुदि समायनाया बेनोमोनब्ला बे थैजासिम मानो थाफाया? लामा ससेयावनो समायनाया मानो आनज्रायलाङो? थारैनो समायनाया बबेयाव हाबनानै दं? महराव ना नोजोराव? साफ्रोमखौबो आलदा महर सोरजिदोंब्लाबो इसोरनि सोरजिखौ बासिनो हानाय जोंनाव गोहो गैया। समायनाया जोंनि महराव गैया। जुदि दंनायमोनब्ला थैजासिम बे महरा एखेयैनो थागौमोन। समायना दं होननानै बुङोब्ला बेयो जोंनि आखल, गियान, साननाय हनायावसो, जायखौ जों सुबुं माहारिया गावनो गाव दानानै लायो। आरो बे समायनायासो जोंजों जेब्लायबो लोगोआव थायो। बेनिखायनो इसोरनि सोरजिखौ गनायनानै ला आरो बयबो आखल, गियान, साननाय हनायखौ मोजाङै दानानै ला। बेनो आरोना। थारमाने मिथिखाबाय जानांगौ माखौ लानानै लिरदों, नङा होमबा? सोरखौबा जेनेबा महरखौ लानानै बुङो, नङा होमबा? मोजां गाज्रि होननानै बुङोना, सोरबा बिउटिफुलनो, सोरखौबा मोजां नङा होननानै बुंगोन, नङा होमबा? महरानो गैया, साबा दाङा बेफोरबायदि होननानै बुङोना, बेखौ लानानै आङो गोसोखांदों आरोना। मानो बेबायदि बुङो, नङा होमबा? माने समायनायाहाय थारैनो अबेयाव हाबनानै दंमारो? बयनिबो माबायाहाय डिफिनिसना आलदा आलदा जाहैबाय। आङो साननाया बिदि जाहैबाय आरोना। जेनेबा समायनाया दसे समनि थाखायल'। बे जुदि महरखौ लानानै बुङोब्ला, जोङो समायना होननानै बुङोब्ला बे दसे समनि थाखायल' आरोना। बे जोङो जेब्लायबो थाबाय थायाना। बेखायनो बेखौ लानानै जोङो महरखौ लानानै गोग्गानोबो नाङा, जों महरखौ लानानै बासिनोबो नाङा मालायखौहाय। बेफोरो दसे समनि थाखायल' आरोना। जोंनि महरखौ जोङो समायना होननानै बुंनो हाया। जोंनि बैसोआसो मोनसे समायना आरोना। मानो होनबा मोनसे बैसोआवल' बे समायना महरा थायो। आरो बैसो राबाथाय, बैसो जालांबाथाय बे समायनायाबो हारसिङैनो गोमोरलांगोन आरोना। बेखायनो बेखौ समायना होननानै जों बुंनो हाया। जुदि समायनाया जुदि थानायमोनब्ला, बेनोमोनब्ला जोंजों जेब्लायबो थाबाय थागौमोन। बे जोंजों खिन्थु थाबाय थायाना। बेखायनो जोंनि आखल, गियान, साननाय हनायासो जोंजों जेब्लायबो थायो नालाय। बेखायनो जों बेखौसो फोसाबनानै लानांगौ, बेखौसो समायना खालामनानै लानांगौ आरोना। समायनाया बेजोंसो नुयो होननानै बुंदों। बेखौनो साननानै लिरदों आरोना आङो। माबायदि मोनदों नोंथांमोना खन्थाइखौहाय? आंनि खन्थाइखौ खिन्थाहरबानो जाबाय दे। ओमफ्राय ओइ, नों मा खालामगासिनो? आयै, फुनजोब्बाय, जादोंसो नामा बिलाय? हालो जायाखैना? हामा दे, फुननानै लाजोब्बाय नै लिपस्टिक। नोंखौ नुजोब्बाय हनै दुस्थ' जादोंना नोङो? थोस।